ना सार्टिफिकेट होननाया जाहैबाय फिगारिनि बे जाहैबाय दाख्लै माने 18 जुननिफ्राय जादोंमोन दा दिनै सार्टिफिकेट होनबाय माने 12 दिन जायो दा जोंनाव ट्रेनिंआ माने गोबां रोखोमनि ट्रेनिं दंबावो जेनेबा एग्रिकालचार दङ प्रडाक्टनि दङ प्रसेसनि दङ जेनेबा बिउटि पार्लार थाबाय टेलरिं थाबाय बेनि उनाव आरो फिगारि पल्ट्रि एनिमेल हासबेन्डआव गोलैजोब्बाय आरो बे जेनेबा ओमफ्राय थाबावबाय नोंनि एग्रिकालचार उद्यमि जेनेबा नार्सारि मेनेजमेन्ट प्लास थाबावबाय मबाइल रिपेयारिं बेफोरनि आरो जेनेबा दा बेफोरखौ माने कर्स हिसाबै माने डिउरेसनफ्राबो आलदा आलदा जायो आरो जेनेबा दा बिउटि पार्लारना 35 टेलरिंना 31 जायो बे रोखोम ट्रेनिंखौ बोरैहाय लानो हागोन खाबुआ जाहैबाय जोंनाव माखासे फेसबुक माबा दङ ओमफ्राय जोङो इउटुबावबो जों सम सम हगारो जेनेबा मिडियायावबो हगारनाय जायो बिनि थ्रुयै जों कन्टेक्ट नाम्बार बानायनाय जायो आरो दा कन्टेक्ट नाम्बार खालामनानै बिसोरो फैयो आरो जेनेबा जोंबो एवारनेस थाङो गामि गामि थांनानै ब्लगाव थांनानै जों जेरैहाय क'क्राझार ब्लगाव फैदों दिनै सार्टिफिकेट रानदों प्लास जों इपि खालामदों माने एवारनेस प्रग्राम होननानै बुङो आरो जोंनिखौ दा बेवहाय जोङो गामि गामियाव थाङो ब्लक वाइस थाङो बे रोखोम आरो बेनिफ्राय जों केन्डिडेटखौ बोखांनाय जायो ओमफ्राय बेवहाय जोंना मोनसे रुल्स दङ क्राइटेरिया दं ट्रेनिं लानो थाखाय जेनेबा 18 to 50 इयार्सनि मानसिफ्रा ट्रेनिंखौ मोनगोन आरो ओमफ्राय फरायनाया जाहैबाय क्लास 8 मिनिमाम बे ओमफ्राय आधार कार्ड पेन कार्ड भटार कार्ड ओमफ्राय रेसन बा बिपिएल कार्ड थानाय जानांगोन अब्लानो बे मानसिया माने ट्रेनिंखौ लानो हागोन आरो सार्टिफिकेटआ जाहैबाय मोननै मोनगोन मोनसे जाहैबाय एमअवार्डनिफ्राय मोनगोन ओमफ्राय जोंनिफ्राय इउनिभार्सिटिनिफ्राय मोनसे मोनगोन ट्रेनिंखौ लानानै बिसोरो जेनेबा गोबां माबा सुबिदाफोर माबाफोर बेब'स्था खालामना लानो हागोन आरो जेनेबा सरकारनिफ्रायथ' जेनेबा नोङो बेंकआवबो लानो हागोन माखासे साबसिडि थानानै लानो हागोन सिएम ट्रिपल एप्लाइ खालामनो हागोन जेनेबा बेफोर आरो सुबिदा बहुद दङ आरो जेनेबा ट्रेनिं लानानै सार्टिफिकेट लानानै दा दिनै नोंथाङा सार्टिफिकेटखौ रानबाय औ दिनै रानबाय दा माबायदि ट्रेनिं लानायनि उनावहाय आंथ' बे बेचआवहाय नुनो मोनदों माने 70-80% खामानिखौ मावनानै जागोन होननानै माने आं बेहाय माने नुनो मोनदों आरो बिसोरखौ माने बिसोरो ओरैबायदि गोसो होनानै ट्रेनिं लादों माने एसेबाबो मिथियो नङा होमबा दा बिसोरनि मार्कसआबो बिराद बुरजा फैदों पार्सेन्टेजआबो दा आं बेखौ निस्सय बेखौ बुंनो हागोन आरो बिसोरो 70-80% मानसिफ्रा माने सेटेल जागोनखौ आरो मानसिफ्रा जानो हागोन नुहुरदों आरो आं दा सार्टिफिकेट लानानै मा खालामो माबायदि सोलिलांनो जेनेबा ट्रेनिंखौथ' लाबाय औ ट्रेनिंखौ लानानै जोङो ट्रेनिं लाखांनानै सार्टिफिकेट होनानै आरोबाव जोङो 2 बोसोर गाहामसिम जोङो फल' आप खालामनाय जायो एन्ड हल्डिं खालामनाय जायो जोङो माने थांनानै नायो मा रोखोम खालामदों मा रोखोम माबा मोनसे प्रब्लेम जादों नामा फाइनान्सियेलि बा माबा मोनसे माबाफोर बा गावनि अमा फिसिनायाव माबा मोनसे बेराम जादों नामा बेफोरबायदिखौबो जों खबर लानाय जायो मानि थाखाय जायाखै आरो सोरबा खालामाखै नामा साक्सेस जायाखै नामा बेखौबो जों खबर लाहैनाय जायो हेल्प मोनगोन निस्सय हेल्प मोनगोन जेनेबा गावथ' जों एक्जेक्टलि बुंनो हाया माने मोनसे जेनेबा गाव गावनि एप्लाइ खालामनायनि सायाव थाबाय जेनेबा दा जों मुद्रा लन हरनाय जायो जेनेबा 50,000 दा बे आरो जोंनिफ्राय माने बेंकआव जोङो स्पन्सार खालामहरनाय जायो माने एलडिएम थ्रु आरो सोलिबाय थागोन नै कामिं माने जोंना ट्रेनिंआ जाना फिजिकेलचारनि दंबावो जेनेबा दा बेनि थाखाय आङो माबा खालामगासिनो दंबावो दा दिनैहाय रेजिस्टार खालामबावदों आरो बे सार्टिफिकेट मोनबा आङो माने कौशलपन्थि मोनसे रेजिस्टार खालामनांगौ जायो जोंनावहाय बेखौ खालामबासो जों ट्रेनिंखौ लानो हायो अबे जायगा जोङो जेनेबा मोनसे थायो जोंनावनो माने रेजिस्ट्रेसन ट्रेनिं प्रग्रामखौ नालाय ओमफ्राय बिदिनो माखासेखौ जोङो केम्पास बिदिनो 10% 20%ल' थायोना बेवहाय जोङो केम्पास खालामनाय जायो जाय पार्टिकुलारलि मोनसे जोंनाव इलेक्सन प्लान थायो बेनि थ्रुयैसो जोङो ट्रेनिंखौ खालामनो हायो आरो बिनि फारसे जोङो अनगायै खालामनो हाया आरो गोदान औ दा बेनि थाखायनो आङो दिनै कौशलपन्थि खालामना फैनाय जादों आरोबाव माने फिजिकालचारनि थाखाय आरो मा दं फिजिकालचारा जाहैबाय ना फिसिनाय जेनेबा बेवहाय बे आरो कामिंआ दंबावो टेलरिं दंबावो जेनेबा बिउटि पार्लार दंबावो बिसोरो माखासे जाखांजोब्बाय मोनसे जाखांजोब्बाय आरो जाबावनो गोनां दं आरो दा सोरबाफोर लाबावोबा फैनो हागोन आरो आंजों जगाजग लानो थाखाय आंनि मबाइल नाम्बार दङ दा बे मबाइल नाम्बारखौ स्क्रिनाव होना होबाय ना माने जोङो गोदान सौलायनाय जाहैबाय जों आगष्ट 3 बा 4निफ्राय खालामनो सानदों बे आरो